चाहिए इलेक्शन करते হবে इलेक्शन करते হবে इलेक्शन करते হবে নইলে আন্দোলন নইলে বিক্ষোভ करो इलेक्शन चाहिए इलेक्शन चाहिए चले भाई चले भाई चले भाई चले भाई इलेक्शन करते হবে इलेक्शन करते হবে इलेक्शन करते হবে ini जों हास्ते गोनांगै तो आम साइवनो हमचां रेले खाइलाय दं कायसा मोनसे डिमान्ड बिसि इलेक्शन दायति खाइलाय नांगोन हास्ते लुकुरब जों साइमानो जे 5 বছর কাटते तोहा जे बिसि इलेक्शन यानि बागैनो जोंनि गामि आमचाइनि लुकुरबनि प्रब्लेम কোনো सल्यूशन नंया ताबोनि गवर्नमेंटनि गाइडलाइन मुताबिक फाइनेंस कमिशननि गाइडलाइन मुताबिक जतन साइमानो जे बिसि नि चेयरमैन मेंबर ऑफ रेजुलेशन लया खांके कोनो फान्ड डेवलपमेंट नि सामु खाइमेया अथच जोंचिनि राज्योआव जोंनि हास्तेआव जों नौवो दिनै जोंचिनि हानि सारनि अधिकारनि दिननो सारा त्रिपुरा बाय बाक्सा चिनि किला आमचायावबो जों हमचां रेली माखालेखा और जागाचिनि लिडार्स गोबां मा दं YDF WF निनि त्रिपुरा मथानि जत लिडार्स दं निनि जनरल चेयरमैन जॉइंट चेयरमैन जों जत दं जों तानि और पाल बाक्सा खलायै हास्ते गोनाङै जे रेली खाइमोन बाय बाक्सा खलायै चिनि किला आमचायाव माखाय के हमनो जे चिनि अधिकार हि हमनि ओ अधिकारनि सालनो जों अधिकारनो सावो जों बिसि इलेक्शननि दाबि खाइलाय गाना ताबो नन एडिसि एरियाव हंखेनो 1 বছর আগেनो बरनि पंचायत इलेक्शन अथच चिनि और हंखे पहिलाव हंखे कोरोनानि मंगै बिसि इलेक्शन खालिया बनि यागलो ताबो खेतमा तमाबो बरनि कुनो कारण गरै जों जतनो बुसि थाय बिसि इलेक्शन या माने जत तिप्रासानो बेबाको बानाव माने चिनि अधिकारनो माया खाइमानिसि तानेखे और बीजेपी फानो पाइथों सीपीएम फानो पाइथों त्रिपुरा मथा फानो पाइथों जे चिनि इलेक्टेड मेंबर चेयरमैन तंखा हेंखे चिनि अधिकार न चिनि सामुं न चिनि गामि आमचाइनि दै नंजानाय करै लामा करै इलेक्ट्रिसिटी फेसिलिटी करै इमाराव न बिसिनि हयते गोबां मा सामुं तांजानाय दं रेगानि सामुं र दै फाइनेंस कमिशननि गोबां मा लाइन डिपार्टमेन्टनि सामुं र तांजानाय दं अथच ताबो प्रपोजल कुनो एक्सेप्ट या जेकुनो एग्रीकल्चरनि फेसिलिटी नानानि हेंखे पंचायतनि चेयरमैननि सय करै माया जेकुनो फरेस्टनि चेक दाम फांखा निनि जेकुनो पुखरी फांखा नानानि हेंखे चेयरमैननि सय करै पंचायत बडिनि सय करै जों रयमाया अमा हेंखे फिसारिस ओंथों एग्रीकल्चर ओंथों फरेस्ट डिपार्टमेंट ओंथों आरडी ओंथों निनि एआरडीडी ओंथों तमसा पर्यन्त बागमालिया हाइचि चिनि बिसि इलेक्शन करैनि बागै हानि बागैनि चिनि हानि बुबाग्रा हास्ते गोनाङै जतनो साखा जे बिसि इलेक्शन डिमान्ड खाइबै जत आमसायोनो हमचां रेली खाइबै जों राज्य सरकार ते इलेक्शन कमिशन स्टेट इलेक्शन कमिशन नि थानि अमनो डिमान्ड खाइयो दायति के बिसि इलेक्शन खाइदों और जागा साथाय गलायो जे बिसि इलेक्शन ओंनानि बागै हाई कोर्टआव जों केस खाइखा केस खाइयै लास्ट डिसेम्बर थांनाय बोसोरनि डिसेम्बरनि बिसिङावनो बिसि इलेक्शन मा पाइरनाय हाय हनै स्टेट इलेक्शन कमिशन ते राज्य सरकारनो हाई कोर्ट दागिखा फियाबा और जागा हाई कोर्टनि अर्डारनो पर्यन्त राज्य सरकार माने लिया माने एखे ताबो बोसोर मास काखा आगस्ट जुरा सफाय फिका बे ताकचिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्टआव अमनो केस खायनायनि फाइथिं थाङै दङो केस एडमिट बफ्रावनाय तारिख रोजांनाय बनि सिगां जों राज्य सरकारनो सानानि मुसुवो ते स्टेट इलेक्शन कमिशननो सानानि मुसुवो जे अमचिनि अधिकार गणतन्त्रनि अधिकार और त्रिपुरा मथा भोट पास जोंनाय हाय हनै खायदि हि हमनिया बीजेपी फानो पाइथों ते अनानो सीपीएम फानो पाइथों नाके त्रिपुरा मथानो भोट ताबा सदि हिफा होंदि हायची तोफा बिसि इलेक्शन खायदि राज्य सरकार जदि त्रिपुरा मथानि बागै बिसि इलेक्शन खायांगै तंखांके जों जनगणनि अधिकारनि बागै जों कैंडिडेट याखेफा तंनाय तोफानो बिसि इलेक्शन खायदि और जागा निर्वाचित सदस्य तंनानि नांसोबो
তিনি जों अराव रायो पारं थांखायके बर'नि यां गगलपुर पन्चायत दङ दैबो खुंपिलं पन्चायत दङ खैपिलं वेस्ट पन्चायत दङ बर'नि अरंके जत जनप्रतिनिधि गोनां चिनि गान्दाव अथच चिनि अरंके जनप्रतिनिधि गरै इनका अमनो जत बुझिवा नांगो ना सीपीएम ना कांग्रेस ना बीजेपी ना तिप्रामो थाहि और ताहंदि ताक बाक्सा साजे एखे तिप्रामो थारक सरकारो तंदुतै माहायकेरि लेखायो नाटक खायो सीपीएम रो एलिगेशन नाय सीपीएम रो बतिनि दाबि खायदि हायछि विलेज कमिटी इलेक्शन खायदि हनो अथच बर गणतांत्रिक अधिकार जनगण निबागै रनानि थानिंके गरै शुधु एलिगेशन रनानि सिमिसि लास्ट 25 इयार लागातार बनि सिगां 10 बছর बरक चालक दंफ्रो बहायनो दि प्रासानि अधिकार हिंके काइसफन कक सामानि गरै आगे हिंके जों नोबो जे राज्योआव थाङै मन्त्रि खाहिंके एलायन्सिं खाहिंके ओ मन्त्रि ओ नेता ओ एमएलए सहयोगी दलनि एमएलए र कक साया चुपखे दं दिनै जोंनि तिप्रामो था पार्टी महाराजा हयते सुरु खायै जतनो राज्य सरकार जदि चाया खायतं खाहिंके चिनि तिप्रासानि अधिकार न रनानि मुसुया ओङै थों दं खाहिंके जों खरां तिसाव हायछि सरकार दंफानो ओंथो गरैफानो ओंथो अम सरकार दं खाहिंके जों मिनिस्टार कवै मा थानाय एमएलए कवै मा थानाय बहाया हायछि चिनि तिप्रासानि अधिकारनि बाङै कक सानाय हिंके एकमात्र दल चिनि बुबाग्रा ते तिप्रामो था हानि बाङैनो जों हास्ते गोनाङै जे हमचां रेलि खायमेनि न जों अर जागा चिनि किल्लानि ओङैबो चिनि बागमा ब्लक कमिटि ओङैबो जों अमनो हास्ते गोनाङै तिप्रामो था पार्टी दाबि जानावै रेलि खायतं माहाय जों तिनि खाय साथिं तर बननो पहिलावनो साखा जे चिनि अधिकार बाक्सा गोबां बर' कक साराया अधिकार माने तांबो चिनि गणतांत्रिक अधिकार अमताबक विलेज कमिटि भारतबर्षनि संविधानाव सुइजाक जे प्रति 5 বছর हिंके इलेक्शन माखायनाय जनप्रतिनिधि मा संनाय तिनि चिनि एडिसि आमसायाव दंनाय चिनि तिप्रासारक निजेनि मन पसन्द प्रार्थीनो भोट पास खायै विलेज कमिटि चालक देहि रवानि पर्यन्त जोंनो अधिकार लिया हायछि हानिबावैनो जों तिनि उ रेलि माखायो जोंनो सुजुग रदि जनगणनो सुजुग रदि बब पार्टीनि भोट बाचानायनो भोट होनाय पारानि बर' रक लोकुनि बर' रक थिखायथों किन्तु निर्वाचन खायबेनि दायित्व स्टेट इलेक्शन कमिशन ते राज्य सरकार अमन दायित्व खायनो हाय होनाय जों दिनै अ रेलि खायो